दिनै आं नोंथांमोनजों माखासे प्रडाक्ट्सनि बागै शेयार खालामनो नागिरदों आरोना स' नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखायो जे मामाआर्थआ मोनसे बिराद गेदेर ब्रान्ड आरो मामाआर्थनि गासिबो प्रडाक्ट्सफोरानो नेचुरेल इनग्रेडियेन्ट्सजों बानायजानाय बेयाव जेबो हार्मफुल केमिकेल्स थाया आरोना लोगोसे मामाआर्थआ मोनसे मेड सेफ सार्टिफाइड ब्रान्डबो बेखायनो मार्केटाव दासान्दि मामाआर्थनि प्रडाक्ट्सआ बिराद सोलिगासिनो स' मामाआर्थआ रिसेन्टलि माखासे प्रडाक्ट्सखौ लन्च खालामदों आरोना जायखौ दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बेफोर प्रडाक्ट्सआनो जाहैबाय मामाआर्थनि ग्लो सीरम बीबी क्रीम बेजों लोगोसे मामाआर्थनि नरिशिं नेचुरल लिप चिक एंड आई टिन्ट्सबो लन्च खालामदों आरोना ओमफ्राय जा बे बीबी क्रीम बे नेचुरल शेडआव फैयो ओमफ्राय जा लिप चिक एंड आई टिन्ट्स बेफोरो मोनथाम शेडआव फैयो आरोना मोनसेयानो जाहैबाय बीट रेड सेकेन्डआ जाहैबाय कोको न्यूड ओमफ्राय थार्डआनो जाहैबाय रोज पिंक स' बेफोर प्रडाक्ट्सखौ आं दा नोंथांमोननो एप्लाइ खालामनानैबो दिन्थिगोन स' बेनो जाहैबाय ग्लो सीरम बीबी क्रीम ओमफ्राय बेयाव भिटामिन सी एंड टार्मारिक होदेरनाय दङ आरोना ओमफ्राय बियो बिराद लं लास्टिं ओमफ्राय नोंथांमोननि स्किनखौ बिराद हाइड्रेटेडबो लाखिगोन आरोना ओमफ्राय बे टिन्टआनो जाहैबाय 01 शेड आरोना बीट रेड ओमफ्राय बेखौ नायदो नोंथांमोना एज ए आई शेडोबो यूज खालामनो हायो ब्लाशरबो यूज खालामनो हायो लिप शेडबो यूज खालामनो हायो ओमफ्राय बेयाव भिटामिन सी एंड बीटरूट होनाय दङ आरोना स' नोंथांमोननि स्किनखौबो एफेक्ट खालामनाय नङा बेयो बिराद क्रीमी मेट टेक्सचार नायनो हागोन नोंथांमोना स' दा आं नोंथांमोननो सेकेन्ड शेडखौबो एप्लाइ खालामनानै दिन्थिनो बे 02 शेड कोको न्यूड ओमफ्राय बेखौबो नोंथांमोना एज ए आई शेडो ब्लाशर एंड लिपस्टिक एप्लाइ खालामनो हागोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना आङो थर्ड शेडखौबो एप्लाइ खालामनानै दिन्थिनो बेनो जाहैबाय रोज पिंक बेयावबो भिटामिन सी एंड रोज पेटल्स होनाय दं आरोना नोंथांमोना नायदो दा शेडखौ इट्स सो प्रिटी So it's very convenient नोंथांमोना जायफोरा मेकअपखौ बांद्राय एप्लाइ खालामनो गोसो जाया नोंथांमोना जस्ट बीबी क्रीमखौ एप्लाइ खालामनानै बाहेरायाव थांनो हागोन जिहेतु दा गरम बोथोर नालाय बयबो मेकअप लानो कम्फर्टेबल जाया स' बीबी क्रीमा बिराद कन्वीनियन्ट लोगोसे बे जा टिन्ट्स बेबो बिराद कन्वीनियन्ट आरोना 3 in 1 नोंथांमोना बेखौ आई शेडो ब्लाशर लिपस्टिक मोनसेयावनो केरि खालामनो हागोन स' नोंथांमोनाबो जुदि बे प्रडाक्ट्सखौ पारचेस खालामनोबा आङो नोंथांमोननि थाखाय डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनखादों बेनिफ्रायनो नोंथांमोना पारचेस खालामनो हागोन आरोना नोंथांमोना बेखौ नाइका एमेजन बा फ्लिपकार्टनिफ्रायबो अर्डार खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेफोर प्रडाक्ट्सखौ नोंथांमोननि नियरेस्ट स्टोरनिफ्रायबो पारचेस खालामनो हागोन बाट जुदि नोंथांमोना नियरेस्ट स्टोरनिफ्राय पारचेस खालामोबा आंनि कमेन्ट सेक्शनाव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना जुदि आंनि कुपन कोडखौ यूज खालामो बरो 2023 आं सायावबो मेनसन खालामनानै होगोन BORO 2023 बे कुपन कोडखौ नोंथांमोना यूज खालामोबा नोंथांमोना 20% अफ मोनगोन आरोना स' नोंथांमोनाबो थाबैनो थांनानै अर्डार खालामहैदो आरो लोगोसे मामाआर्थआ 2025 सिम 1 मिलियन ट्रिज प्लान्ट खालामनायनि प्लेनिं खालामगासिनो आरोना स' बियो मोनसे बिराद गेदेर इनिशिएटिभ नोंथांमोना जेब्लाबो मामाआर्थनिफ्राय माबाफोर प्रडाक्ट्स पारचेस खालामगोन नोंथांमोननि अर्डारखौ बिथांमोना मोनसे ट्रीजों लिंक खालामगोन आरोना जायखौ बिसोरो प्लान्ट खालामो आरो लोगोसे मामाआर्थआ मोनसे क्रुएल्टी फ्री ब्रान्ड मामाआर्थनि प्रडाक्ट्सआव जेबो एनिमेल कनजम्पशन थाया आरोना स' मामाआर्थआ जोंनि एनभाइरनमेन्टखौबो ग्रो खालामनो बिराद हेल्प खालामगासिनो स' नोंथांमोनाबो थाबैनो थांनानै अर्डार खालामहैदो आरो लोगोसे आंनि कुपन कोडखौ यूज खालामनो दाबावगारदो स' थुदो बिदिब्ला आंनि ब्लगखौ कन्टिनिउ खालामफिननोसै हेलो एभ्रिवान वेलकम टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चैनलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दिनै एगेन निउ डे ओमफ्राय दा शुटआव थांगासिनो जोङो बयबो माने माखासे थांगोरबाय ओमफ्राय जों उन सिख्लाफोरना एसे टाइम नांगौ नालाय गाननाय जोमनायाव बेखायनो दा थांगासिनो आरोना जोङो ओमफ्राय एसे अखा खस्थ' जासोदों अखानि थाखायनो ओमफ्राय हनै गारियाबो बैयाव दङ ओमफ्राय जोङो ससेखौ थाबायलांगासिनो आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना एसे दिन्थिलांबाय थागोन जाखिनि हायो ओमफ्राय नै जोंना गारियाबो रेडि हाब्रु गोजा गारियाबो लामायानो हाब्रु अखा हाबाथाय हाब्रु जाखायोना लामाखौ मा बुंबावनो लामायानो ओमफ्राय बे जोंनि कारेन्ट लकेसन आरोना
बेयावनो जोङो मोनसे सिननि शुटखौ लागोन ओमफ्राय अखाया बिराद डिस्टार्ब खालामगासिनोमोन जोंखौ हालाय गारलायनो औ ग्रेब सफैदों माथो बेबो गर्लफ्रेंड उठाले दिगदार होबोनो बे बाइकआव गर्लफ्रेंड उठाले दिगदार होबोनो जोंना मेकअप आर्टिस्टा दादा कइसे नै जोंना शूटिं लोकेशना नै समय देंखोजों शट लागासिनोमोन ओमफ्राय अखायानो हाबाय अखा हानानै बिराद दिगदार खालामबाय दसेल' लानो हायो ओमफ्राय अखा हाफिनो बिदि जागासिनो ओमफ्राय दा गारि सिङाव जिरायथ'दों अखा हानायनि थाखाय आरो बाखिफोरा बैयाव दङ अके स' नै आरो लकेशनाव सफैफिनबाय अखाया गारलायबाय आरो मोनसे शट लाखांनानै अखाया एगेन हाबावबाय अखायानो जोंखौ नागारना थांनो बादोंनो हेल' गाइस दिनै आं ओंखाम ओंख्रि सङा नों मालाथो सङो नै बिथाङाबो ब्लगार बिथाङाबो ब्लग बानायदों ना आंना ओरैनो जानला मानलाबाबो ब्लगानो चेनेलनि नामखौ खोन्था आंना JRS एन्टारटेनमेन्ट हा JRS एन्टारटेनमेन्ट चेनेल बिथांनि चेनेलावबो नोंथांमोना बिहाइन्ड द सिन्सफोरखौ नुगोन नोंथांमोना नायबानो जाबाय उदां उदां फंबाय बिथाङा मबाइल सेरदोलै बिथाङा अलंबारखौबो देखाय दा ड्रेस चेन्ज मा स्कुटिया ओरै मोननै हमजाबनाङा स्कुटिया मोननै हमजाबनाङा मा मोननै हमजाबनाङालै Genius hi Daddy hi Dada नमस्कार खुलुमबाय खुलुमबाय पुजार ब्लग বিলাক চাই থাকিব আৰু এটা ফানে আপুনি চাব এটা ফানে ই চাব দুটা চিন্তাই নাই जोंहा स्कुटियाव बेरायगासिनो सानैजों नै खोलैनाङा दे खोलैबा गैला सेस आंबो सेस नोंबो सेस जागोन सानैबो सेस जाखागोन गोलैबा टाइम गैया नालाय नै जोंना शुटिं लकेशना ओमफ्राय नै स्कुटियाव जोंना मोननै सिन लाखांबाय ओमफ्राय दा थांनोसै बेलेग लकेशनाव ओमफ्राय बे लकेशनखौ बाय बाय होनथ'नोसै नै मोननै सिन जोब्बाय दा थांनोसै बेलेग लकेशनाव दुब्लि दाख्लि लादोंमोन अबेयाव हेल'बादि दे होमबा मिन्थिया जोङो ना नै जोंना नेक्स्ट लकेशना बेयाव सफैबाय दा मा नेक्स्ट लकेशन होनदों माखौ समायना खोनाखो समायना जायगा मोनफैबाय बेबायदिबा नेक्स्ट लकेशनाव सफैबाय होनदों माबा समायना खोनादोंनो मोनथाम सिन जोब्बाय जोंना हा मोनथाम सिन जोब्बाय जोंना ओमफ्राय दा आरो नेक्स्ट बेलेग लकेशनाव थांसै नायनोसै बबेयाव थांनाय जायो ना न'आवसो थांनाय जायो ओंखाम जानो मा होनदों वेदारा दा आरो सान्दुं दुंलायबाय ओमफ्राय दसेनो अखा दसेनो सान्दुं आसरितसो जोंहा दा बाइकआवसो नै सान्दुं गोसायाव आं गारियाव एसिनि हावा जायै थांदोंमोन माबा फैसा दिहुननो ओमफ्राय बाइकआव फैनांबाय बेसेबांबा सान्दुं दुंखाबायना फोसाबनो ना आरो बे खाफालाव खानायखौ दिहुनदो नोङो जाबाय
up.